खुमब्राजों हांसोजों आब' नन्दा संगोन ओंख्रिखौ हा नों सङा हा नै बेजों आं खुमब्राखौ दानस'गोरनि सावथेलायबावनायसो खुख्रियाबो नै होनसै 1 2 3 सनै अह आहा दानस'जोब्बाय नै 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 जाबाय दैयाव सोना दोनफिनसै ओमफ्राय सान्द्रि लाफाखा सान्द्रि ओमफ्राय नैबाव दै फुदुंदों बाहाय दै फुदुंदों हांसो माबानो नैबे आब' नन्दाया नों फुदुंदों दा नों फुदुंदों सान्द्रि लांखा सान्द्रि हांसो गां फुनो दै फुदुंदों बाहाय दै फुदुंदों नै बाहाय नै खुमब्रा हाखाव हा खुमब्रा लेबगासिनो नै बेलाय गोदाग्राया बाहाय दंफैयो नै बेहा मिनिदोंसो दाबो थैबावाखैसोब्रा हाथायबो गैया माबो गैया हांसोआथ' थैबाय दाना आं बेखौ दैयाव सोमनोसै नायलांबाय थादो भिडिअखौ आलादा डिजाइननि जागोन दिनैनि भिडिअआ खिन्थु सोमबाय दैयाव नै हांसोखौ आयै नारसोग्रा मोननांगौमोन खथाव गोलैलायबाय ओमफ्राय हांसोआव बिराद खोमोन फिसा फिसा थायो दे मोजाङै फुनांगौ हांसोखौ जायोबा मोनायाव जाजाथावा हांसोआ मोनायाव जाजाथावा मोजाङै फुनांगौ हांसोना नोगोद जेब्लायबो खाथियाव सिथ्रि लाफाबाय थाखा हांसो सिथारोबा हांसोआ नोगोद खोमोन फिसा फिसा थायो आरो बेथ' एसे फिसा दबसोबावोन हांसोआ बिमा नङा बियो बारा गोबाव जायाखैमोन बाराद्राय गिदिरबो नङा बाराद्राय फिसाबो नङा बे जाजानाय मिडियामनि आरोखि हाराफ्रा बिना थिग गुरै दा नुबाय नै अब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ आं डाइरेक्ट लोगो मोनैसै गोदानायाव ओमफ्राय फाइनालि दा हांसोआ जाबाय ओमफ्राय गोदानोसै आरोखि एबाराव